खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जानुवारि 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां आय मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अननाय आरो हेफाजाब मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोदानै खामानि मावनो थाखाय साननो रोंगोन आरो गियान फैगोन। गुबुननि थाखाय साखाफारा जानो रोंगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन आरो फरायनायाव गोसो दुंखांगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै जाफुंसारगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजाङै हान्थिनो हागोन। बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन। सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा सोरजिनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गिलुं गिलुं आरो गोनो गोथो मोनगोन। गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव गुलाय गुजाय एबा आब्रुथिनि आंखाल फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा।
मोजां आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। लोगो सोलो एबा गियाननि आंखाल जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया फेलें जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। जेथिंबो जेंना नुजाथिगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। बेफार फालांगियाव खहा जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोनि हेफाजाब लानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन। सांग्रां जानाया गाहाम। सुथुरा बांनो हागौ। वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननायनि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानायनि सम्भाबना दङ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोदान खामानि मावनो सानखांनो रोंगोन। बयजोंबो गोरोबनानै खामानिखौ मावब्ला मोजां खामानि एबा मोजां फिथाइ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन आरो मावफुंनो हायैयाव गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मानहानि जानांनो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब लानांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो मोजां फिथाइ मोननो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बयजोंबो मोजां मोनजागोन आरो अननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।